सिगांथारावनो आं बे समनि थाखाय आफा इसोरखौ हामबायनोसै आरो बेजों लोगोसे इसोरनि रावखौ खोनासंनो मोजां मोनग्रा आंनि बिमा बिफा बिदा फंबाय साफ्रोमखौबो आङो जिसुनि मुङै बरायनानै लायो। जोङो दिनै मोनसे आयदाखौ लानानै दसे सम इसोरनि रावखौ जोङो नायगोन आरो दिनैनि आयदायानो जादों जिसु ख्रिस्ट'आ नोंखौ नेवसिनाय नङा। जों गोबां समाव सानो आं पापी, आङो दिनै गिर्जायाव थांनो थाखाय समाया, इसोरनि खामानि मावनो थाखाय आं समाया, आङो प्रार्थना खालामोब्लाबो जिसु ख्रिस्ट'आ आंनि प्रार्थनाखौ खोनासंनाय नङा। जों गोबां समाव जों सानो आरो जोङो दिनै निराशा जायो। नाथाय जों इसोरनि रावनि गेजेरजों जों दसे सम जोङो दिनै नायगोन। लुकासनि बिलाइ 19 अध्याय 1निफ्राय 10 पदसिमखौ जेब्ला जोङो फरायनानै नायो, जों बेयाव जाखायनि बिसय जों दिनै मोननो हायो। जिसु ख्रिस्ट'आ गावनि सेलाफोरखौ लानानै जिरिख'नि गेजेरजों जेब्ला बियो थाबायलांबाय थादोंमोन, बे जायगायाव जाखाय नामनि सासे खाजना खांग्रा मानसि दङमोन आरो बियो इनायनो गोनां गेदेर सासे धोनि मानसिमोन। बियो जिसु ख्रिस्ट'नि सोमोन्दै बियो दिनै खोनादोंमोन। जिसु ख्रिस्ट'आ लेंग्राखौ थाबायहोयो, जिसु ख्रिस्ट'आ खानाखौ नुहैयो, जिसु ख्रिस्ट'आ बोबाखौ रायज्लायहोयो, जिसु ख्रिस्ट'आ दुष्ट आत्माफोरखौ हरनो, जिसु ख्रिस्ट'आ थैनायखौ बियो फोथाङो, जिसु ख्रिस्ट'आ दिनै पाप निमाहानि सोमोन्दो बियो बुङो आरो जिसु ख्रिस्ट'आ बासाय जानायनि सोमोन्दो बियो खोन्थायो। बेखौ जाखाया दिनै खोनादों। बेनिखायनो जाखाया गेदेर फोथायनाय, गेदेर नायनो लुबैनाय आसाखौ लानानै दाफाफोरनि उन उन बियो दिनै थांफादोंमोन आरो बे जाखाया दाफाफोरनि गेजेरजों हाबनानै जिसु ख्रिस्ट'खौ नायनो थाखाय बियो लुबैदोंमोन। नाथाय बियो गाहाय मानसि जानायलाय बियो दाफानि गेजेराव हाबलांनानै जिसु ख्रिस्ट'खौ नायनो लुबैनाया गले गले बियो दिनै फेलें जादोंमोन। दिनै थेवबो जाखाया बियो जेननाय लायाखैमोन। बियो जिसु ख्रिस्ट'नाव थांथारनांगौ, जिसु ख्रिस्ट'खौ नायथारगोन, बे गाननाय आरो आसाखौ लानानै बियो सिगांग्रो दिनै थांग्रोनानै खारलांग्रोनानै फांसे बिफांनि सायाव बियो गाखोनानै जिसु ख्रिस्ट'खौ बियो दिनै नेबाय थादोंमोन। आरो बेबायदियै जिसु ख्रिस्ट'आ बे बिफांनि गुदियाव सहैनानै गसंथानानै बिफांनि गोजौ फारसे नायनानै बियो बुंदोंमोन, जाखाय नोङो बे बिफांनिफ्राय ओंखारबो, मानोना दिनै आं नोंनि न'आव आलासि जानो नांगौ। आमेन। दिनै जिसु ख्रिस्ट'आ गावनि सेलाफोरखौ लानानै दाबसे गोजान जायगायाव थांनो ओंखारदोंमोनब्लाबो जाखायनि फोथायनाया, जाखायनि लुबैनाया, जाखायनि हास्थायनाया, जाखायनि हामलायनाया जिसु ख्रिस्ट'खौ दिनै रंजाहोदों। दिनै नोंनि इसोरनियाव प्रार्थना खालामनाया, नोंनि मेगनाव मोदै होनानै नोंनि न'खरनि थाखाय, नोंनि जिबननि थाखाय प्रार्थना खालामनाया दिनै जिसु ख्रिस्ट'खौ दिनै रंजाहोगोन। दिनै जिसु ख्रिस्ट'आ गावनि थांनो गोनां जायगाखौ बियो दिनै सोलायासै। बियो जिसु ख्रिस्ट'आ जाखायजों लोगोसे बिनि न'आव थांनांगौ, बेखौ बे गोनांथि बियो साननानै जिसु ख्रिस्ट'आ जाखायजों लोगोसे आलासि जानो थाखाय बिनि न'आव थाङासै। आरो बे समाव जिसु ख्रिस्ट'नि रावखौ खोनानानै जाखाया रंजा बाजा बिफांनिफ्राय ओंखारनानै जिसु ख्रिस्ट'खौ गावनि जिबनाव आरो गावनि न'खराव बे आलासि महरै बे दिनै नाजावासै आरो बेखौ बरायासै। दिनै नुजाहोजानाय 3 बालाक 20 सारियाव बुंदों, जिसु ख्रिस्ट'आ बेबादि बुंदों, खोनासं, आं दरखं मोखाङाव गसंनानै सोवो, सोरबा आंनि रावखौ खोनासंनानै दरखौ खेवोब्ला आं बेजों थाफागोन, आं बेजों जाफागोन। जिसु ख्रिस्ट'आ दिनै नोंनि आरो आंनि जिउनि दरखङाव गसंनानै बियो सौगासिनो दिनै दङ। दिनै नोङो बे जिसु ख्रिस्ट'खौ जाखाय बादि दिनै गावनि जिबनखौ होगोन। जाखाय बादि दिनै जिसु ख्रिस्ट'खौ गावनि न'आव, गावनि जिबनाव आलासि महरै नोङो नाजावगोन। जिसु ख्रिस्ट'आ रंजा बाजा जाखायजों लोगोसे जाखायनि न'खराव बियो थांदोंमोन। दिनै बे जिसु ख्रिस्ट'आ जाय मानसिया दिनै जिसु ख्रिस्ट'खौ दिनै जायगा होगोन, गावनि थाखाय जिसु ख्रिस्ट'खौ दिनै नाजावगोन, बे जिसु ख्रिस्ट'आ दिनै नोंनि जिबनाव फैगोन, बे नोंनि न'खराव फैगोन। बे नोंखौ नायख्लेनाय नङा, बे नोंखौ नेवसिथारनाय नङा।
बेनि थाखाय आफा इसोरा बाख्नाय जाथों। दिनै जाखाया गसंनानै बे बुंदोंमोन, प्रभु आङो सोरनिफ्रायबा नांगौनि बारा लाफ्लांबायब्ला आं बेनो 4 गुन आं दिनै होफिनगोन। बे आयदायाव जिसु ख्रिस्ट'आ दिनै बुंदोंमोन, बासायजानाया बोखांजानाया बे न'खराव दिनै जाबाय। दिनै जिसु ख्रिस्ट'आ नोंनि जिबनाव फैयोब्ला नोंनि जिबना बासायजागोन। जिसु ख्रिस्ट'आ नोंनि न'खराव फैयोब्ला दिनै नोंनि न'खरा बासायजानायखौ मोनगोन। दिनै बे जिसु ख्रिस्ट'आल' अनन्त जिबन दिनै होनो हायो। जिसु ख्रिस्ट'आल' दिनै नोंनि न'खर नोंनि जिबनखौ बासायनो हायो। जिसु ख्रिस्ट'आल' नोंनि आरो आंनि जों सुबुं माहारिनि पापखौ बे जिसु ख्रिस्ट'आल' निमाहा होनो हायो। बिनि अनगा बे बुहुमाव रावबो गैथारा जायनि गेजेरजों जों अनन्त जिबनखौ जों दिनै मोननो थाखाय हायो। बे आयदायाव जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन, मानोना मानसिनि फिसा हौवाया होफैनायखौ नागिरनो आरो बासायनो फैबाय। खोनासं आंनि अनजाग्रा बिमा बिफा आरो बिदा फंबायफोर, दिनै जों साननो हायो आं पापी, आं उदायथारा, नाथाय जिसु ख्रिस्ट'आ दिनै बुंदों मानसिनि फिसा हौवाया पापीफोरखौ नागिरनो आरो बासायनो दिनै फैबाय। नोंखौ नागिरनो आरो नोंखौ बासायनो, आंखौ बासायनो जिसु ख्रिस्ट'आ दिनै फैदों। जायहा जिसु ख्रिस्ट'खौ जिबनाव दिनै नाजावगोन, जिसु ख्रिस्ट'नो जायगा होगोन, जिसु ख्रिस्ट'आ बिनि जिबनखौ बासायथारगोन, जिसु ख्रिस्ट'आ बिनि न'खरखौ बासायथारगोन। मानोना बेनि थाखाय जिसु ख्रिस्ट'आ बे बुहुमाव फैदों। बै समाव जाखायखौ पापी होननानै दिनै मानसिफ्रा सानोमोन। बियो सासे नांगौनि बारा लाग्रा, लुबैसुला, पापी होननानै जाखायखौ बै समाव सानोमोन। आरो बै नोजोरजों बै समनि मानसिफ्रा जाखायखौ नायोमोन। नाथाय जिसु ख्रिस्ट'आ बे जाखायनि न'खराव थांनानै जिसु ख्रिस्ट'आ बे जाखायनि जिबनखौ बासायदोंमोन, बेनि न'खरखौ बासायदोंमोन। दिनैबो नों साननो हागौ, आङो पापी, आं जौ लोङो, गय थांखु बिरि जायो, आङो ड्राग्स जायो, डेनड्राइट जायो, गोबां रोखोमनि पापआव आं दिनै दङ। नाथाय दिनै बे समाव नोङो जिसु ख्रिस्ट'नि खाथियाव फैयोब्ला, नोङो जिसु ख्रिस्ट'खौ बुङोब्ला, प्रभु आं पाप मावबाय, आं दिनै गोसो गाबो, आं दिनै गोसो सोलायो, नों आंनि जिबनाव फै, आं पापी, नों आंखौ निमाहा हो। अ जिसु ख्रिस्ट'आ नोंखौ नायख्रेनाय नङा, जिसु ख्रिस्ट'आ नोंखौ नेवसिनाय नङा, जिसु ख्रिस्ट'आ नोंनि जिबनाव फैगोन आरो जिसु ख्रिस्ट'आ नोंनि जिउनि बिगोमा दिनै जागोन। दिनै नों जिसु ख्रिस्ट'खौ नोंनि जिबनाव आरो नोंनि न'खराव नोङो दिनै नाजावगोन। बे इसोरनि राव खोनासंनाय साफ्रोमबोनि सायाव इसोरा बोर आरो आशीर्बाद होथों। जिसुनि मुङै आमेन।